नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै गायसनथाय सान थामहिनबा जोनोम सान आरो 52थि गायसनथाय सानखौ दिनै नैबे वेस्ट बेंगलनि सिङाव थानाय खरदांगा गोजौ फरायसालि माने गेलेग्रा फोथाराव बे गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि बे हाबाफारिजों खुंफुंनो नैबे समाव लागासिनो आरो बे समावनो नुनो मोनदों नोंथांमोना बेवहाय दसे समनि उनावनो बा दान्दिसे समनि उनावनो जे फ्लेग हस्टिं हाबाफारि बे हाबाफारिया जागोन आरो नैबे समावनो आङो मोनथिनो लुबैगोन दिनैनि हाबाफारिखौ नैबे समाव मा बेहाय हाबाफारि जागोन बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा दङ दिनै नोंथांमोना बे जायगायाव थामहिनबा नैबे वेस्ट बेंगलाव गिबि खेबनि थाखाय नोंथांमोना बे हाबाफारिखौ लानाय जादों बा अबजार्भ खालामनाय जादों मा बुंगोन बे समाव गिबियावनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि गायसनथाय सानजों लोब्बा लाखिनानै आङो बर'नि जिखिनि रैखाथि थामोनथानि थाखाय जायफोरा दिनै मुंख्लं जालांबाय आरो जायफोरा दिनै माने दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै बिथांमोना रुंसारि जालांबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमनाय आरो सिबिनायखौ आङो बावहरग्रोबाय लोगोसे जायफोरा दिनै माने दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै खामानि मावबाय थादों बिथांमोननिसिम आङो माने गाहाम हामलायनाय अननाय मोजां मोननायखौ आङो बावहरग्रोबाय आरो जायफोरा दिनै वेलविशार्स हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै बोसोन होदों दिनै गाइड खालामदों दिनै हेफाजाब खालामदों दिनै अनसायदों दिनै बजबनानै लादों बिथांमोननिसिमबो गाहाम हामलायनाय अननाय आरो आङो बे बुब्लियाव आङो साबायखरखौ बावहरदों आरो गासै रायजो राजाफोरनिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथाय साननि आङो गाहाम हामलायनाय अननाय आरो मोजां मोननायखौ आङो माने बावहरबाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सोनाब बेंगल दुलाराय बर' फरायसा आफाद रायजो आफादनि जथायै जोङो बे आलिपुरदुवार जिल्लानि सिङाव थानाय खरदाङा जलेनेश्वरी गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जोङो सानसेनि हाबाफारिजों बे गायसनथाय सानखौ जोङो दिनै फालिदों आरो बे हाबाफारिखौ जोङो नैबे जायगायाव लाफैनायनि गुबै थांखिया जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु रैखाथि थामोनथा आरो जौगाथायनि थाखाय खौसेथिनि थाखाय गोजोननि थाखाय जिहेथु खामानि मावबाय थादों आरो बे माने मेसेजखौ आरो बे बाथ्राखौ आरो बे आरो थांखि आरो नोजोरखौ जेरावबो माने जेराव बुहुमनि माने बर'फोरा गोसारनानै दङ बै जायगासिम मोनहैहोनांगौनि बिबाना दुलाराय बर' फरायसा आफादनि जेराव वेस्ट बेंगलाव 3 निफ्राय 3.5 लाख बर' रायजो राजाफोरा दङ नैबे ओनसोलाव थानाय जोंनि बर' रायजो राजाफोराबो बर' रावखौनो रायलायो गावनि गाननाय दङ गावनि हारिमु दङ गावनि मोनसे माने माहारियारि बाद दङ आरो बेखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनायनि गेजेरजों नैबे ओनसोलाव जोंनि बर' रायजो राजाफोरा बोरै जौगानो हायो गावनि रैखाथि आरो थामोनथाखौ लानानै लोगोसे माहारियारि बादखौ बोरै जोङो फोथांनानै दोनलांनो हायो बेजोंनो जोंनि सोलोंथाइखौ जों बोरै जौगाहोनो रांखान्थिखौ बोरै जौगाहोनो जोंनि माने हारिमुखौ बोरै जौगाहोनो जोंनि समाजखौ जोङो बोरै माने फोसाबनो बैफोर थांखिफोरखौ लानानै जोङो दिनै वेस्ट बेंगलाव दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव मैखोमै मोनसे गोख्रोङै खामानि मावलांनांगौनि थाखाय जोङो साखाफारा जादों बेनि थाखायनो गायसनथाय सानखौ जोङो नैबे माने थावनियाव जोङो लाफैदों आरो मोनसे खोथाखौ फोरमायबावनो लुबैदों जे वेस्ट बेंगलाव जोंनि बर' रायजो राजाफोरनि न'खरनिफ्राय जे माखासे जोंनि फरायसाफोर दङ बै फरायसाफोरा दिनै बेवहाय माने मा होनदों जिखिनि स्कुलाव फरायो बै फरायसाफोरनि थाखाय जोंनि रावा जिहेतु माने 8 सिडुलाव हाबनाय आरो बे रावा दिनै आसामाव एसोसिएटेड अफिसियेल लेंगुवेज आरो बे बर' रावहा गावहानो मोनसे थुनलाइ मोनसे बाख्रि दंसै बे रावा बयजोंबो मिथिजानाय दा बेखायनो नैबे जायगानि बर'फोराबो माने लेंगुवेज पेपार हिसाबै जों फरायनो मोनो जायखौ जोंना बर' थुनलाइ आफादारि एबसुआ बेंगल सरकारजों जोङो रायलायबाय थादों जोङो दाबि होबोबाय थादों बेखौ मोगथाङाव जाफुंहोनांगौनि थाखाय जोङो मा राहाजों आरो मा पलिसिजों जोङो बेंगल सरकारनिफ्राय जोङो मोननो हायो बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै जोङो नाजाबाय थादों दा बेबायदिनो बुहुमनि बर'फ्रा जेरावखि थाया मानो खौसे थानांगौ गावनि थांनानै थानायनि गेजेराव गावनि रैखाथि आरो थामोनथाखौ गोजोर खालामनो गावनि हारिमु राव थुनलाइ बेखौ गोबानानै थांनांगौ बेखौनो जोङो दिनै गोजोरै खालामनांगौनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ वेस्ट बेंगलाव जोङो लाफैदों गोजोन्थों जर'खायै सोर बेवहाय हाबाफारियाव बाहागो लागोन बे हाबाफारि बायदियै दिनै फुङाव जोंहा एबसुनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दङ जे फिरफिलाखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा माने बेखौ बिर होगोन आरो बेबायदिनो जोंना बड'फानि मुंख्लं माने जिखिनि बावजेनगिरि हिसाबै
दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मोनसे समनि वेस्ट बेंगलनिफ्राय माने मैखोम बिबान लानाय स्पक्स पार्सन मुस्रि निक'डेमास हाज'वारि बिथाङा बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनगोन आरोबाव बेबायदिनो जोङो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बेबायदि हाबाफारि लादों जाय हाबाफारिखौ जोङो बंग माने साहित्य सभानि बा जोंनि बंग बर' साहित्य सभानि आफादगिरि गियान सिं मानव गेदेर बिथांखौहाय जोङो हांख्रायदों बिथाङा बावगोन लोगोसे जोंनि एबसुनि आफादगिरि जालांनाय आरो गाहाय नेहाथारि जालांनाय जाय बिथांमोना मुंख्लं जाबाय बा जाय बिथांमोना रुंसारि जाबाय बे हाबाफारियाव नोङो बिबार बावजेनगिरि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनो बारग' गाहाय नेहाथारि आथिखालनि सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बिथाङा सौफैखाबाय आरो बेबायदिनो जोङो दिनै बेलुन बिरहोनाय गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोनाय गोजोन आरो खौसेथिनि थाखाय बेबायदि हाबाफारि लादों आरो गेवलां मेलाव जिथु बियो दिनै दुलाराय बर' फरायसाफोरनि गायसनथाय सान बे गेवलां मेलखौ जोंहा एबसुनि मानव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा सामलायगोन आरो बे हाबाफारिखौ माने बेखेवगिरि महरै जोङो मोननो हादों फाउन्डार दैदेनगिरि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिनो रिटायार्ड प्रिन्सिपाल डक्टर सुरत नार्जारि सार बिथांखौ जोङो दिनै बे मेल बेखेवगिरि हिसाबै जोङो हांख्रायदों बिथाङा फैगासिनो दङ आरो जर'खा आलासि हिसाबै जोङो मोननो हादों जे दुलाराय बर' फरायसा आफादनो बारग' आफादगिरि आरो बिथाङा बिटिआर गोरोबथानिबो सागानगिरि आथिखालनि बिटिआरनि सिएम प्रमद बर'मान गोनां बिथांखौ जोङो दिनै मोननो हादों बिथाङा फैगासिनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनो बारग' आफादगिरि बारग' रायजो सभानि एमपि आथिखालनि आसामनि मानिजाथाव केबिनेट मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म मान गोनां बिथाङाबो फैगासिनो दङ बिथाङा थांखि जानाय बुंथिगिरि हिसाबै जोङो मोननो हादों लोगोसेयै जोङो माने सागानगिरि दैदेनगिरि बारग' एनडिपि दैदेनगिरि मानगोनां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौबो जोङो हांख्रायदोंमोन बिथाङाबो फैनो होननानै कनसेन्ट होदोंमोन नाथाय नागारहैयै खामानिनि थाखाय बिथाङा दिनै बे हाबाफारियाव मोनफैनाय नंला बेबायदिनो गोबां जोंनि एबसुनि बारग' दैदेनगिरि बिथांमोन आरो सोनाब बंग रायजोनि बर' थुनलाइ आफादनि एबसुनि बा बारग' माने एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन आरो गुबुन गुबुन माहारियारि आफाद बा अनुस्थान प्रतिष्ठाननि गोरों गोरा मानसिफोरखौ जोङो हांख्रायदों आरो गोबां माने 1500 रायजो राजा फरायसा बाहागो लानायनि गेजेरजों गेवलां मेलखौ जोङो खुंफुंनो लाहार फाहार खालामदों गोजोनदों नंगौ बिथाङानो जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा रोखायै फोरमायबाय जे दिनैनि हाबाफारि बे हाबाफारिया गाजा गोमजायै नैबे आलिपुरदुवार जिल्लानि बेन्दोङाव थानाय खरदिंसा नैबे गेलेग्रा फोथार बे गेलेग्रा फोथाराव जागायगोन आरो नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि रुंसारि मुंख्लं जानाय आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बिथांमोननि गिबि आफादगिरि हिसाबाव जुदि नायोबा मुगानि आगदायारि बानेश्वर बसुमतारी बिथांनि मुसुखाखौ बेवहाय दोननाय जादों कंकेश्वर नार्जारि गाहाय नेहाथारि बिथांनि मुसुखाखौ बेवहाय दोननाय जादों बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनानै मुंख्लं जालांबाय रुंसारि जालांबाय बिथांमोननि जे मुसुखा बे मुसुखाखौ दोननायखौ नुनो मोन्दों बेवहाय लोगोसेनो नोंथांमोननो नुनो मोन्दों बेवहाय मुंख्लंफोरनो नैबे बिबार बावनाय बे हाबाफारिखौ बेवहाय जागायगोन होननानै बिथां गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा फोरमायदों लोगोसेनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मुसुखा बे मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि बे हाबाफारियाबो जागायगोन आरो लोगोसेनो नुनो मोन्दों नोंथांमोना फ्लेग हस्टिं थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गोथार फिरफिला बे फिरफिलाखौ बेवहाय दोननाय जादों दान्दिसे समनि उनावनो बे हाबाफारिखौ जागायगोन होननानै जोंनिसिम बिथाङा फोरमायदों लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 52थि गायसनथाइ सानखौ समायना भाबै बेवहाय नैबे वेस्ट बेंगलाव थानाय आलिपुरदुवारनि खाथियावनो नैबे हाबाफारिखौ बिथांमोना गाजा गोमजायै खुंफुंगोन होननानै बे समाव जोंनिसिम फोरमायदों नैबे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे समाव फोरमायबाय गोजोन्थों।